फाइनाली सफैबाय नै नाkkati फाइनाली सफैबाय दा भिडिअखौ नायलांबाय थादो माबायदि लोगोफोरनिसिमबो गाखोनो फैदों आरोखि जायगायाथ' नुनायाव बिराद बिउटिफुल आरोखि बुसा नाkkati अबेयाव दे जोंबो ज' नायखागोन दा nakkati ओइ देखो nakkati कय घन्टा लागे 2.5 घन्टा लागायसे ओइ नाजाम नाखि हागोन ना हाया जायखिया गाखोनायसै माथो सिफु जाबाय थानो ओइ जोंनो लासा लांनाय दंबो हागोन ना हालाय जाखो लोगोफोर नै बिराद खस्थ' मा नाममोनलाय बे हाजोनिया बेलाव हा nakkati बिराद खस्थ' दे लोगोफोर नायनो हागोन हाजोखौ माने गोजाननिफ्राय नुनायाव बिराद मोजां नुयो ओमफ्राय फैना नै गासिबो हागा हुगा गोजासो डेन्जार गाहायनिफ्राय नायोब्लाबो ओरैबायदि सोमखोर मिथिंगा समायना बिराद मोजां नै माने जौनायाव जौलांगासिनो दं लोगोफोर मा खालामनो जायखिया गाखोबाय ना मानो जों भिडिअखौ नायलांबाय थादों नोंसोरो आंनि लोगोफोरा गाहायाव दं नै माखासेया गोसोथाय फोरोंब्लासो मोजां जागौमोन रायलायनानै मेंगा होनो आंथ' गोसोथायबो गैया जाहैबाय मेंगा होनोबो लोगोफोर जायखिया बिराद मेंबाय मा खालामनो लागाव बिराद मेंबाय लोगोफोर नै होबोगासिनो दं लोगोफ्रा नै बेथ' माने एसे मोदोमा सेमखानांगौ बेनि नै बेनि थाखायनो गाखोदों आरो सामफ्रामबो गाखोफैनांगौ बियो फैनानैहाय नाय मानसिखौ ओइ दुखुला खेबखौ बासिनो दे Para dale me cae. Alamo. Me cae la entrada. Oíle. Mày lại xong, bao giờ rồi? Hả? Ôi con đã bị khăn chân cái gì? Nó là này á. Đi đó. Lego saja. Tukar nasi na? Acha. Kamu tu hoboi, uiman upurut. Hoboi sering mana? Hei, manusia ni hulai, bayang dah. Sekinia. Ayo, pergi tu semua thang le. Thang le, thang. Engkau menjalin lalu kaki lang kamu sim. Kau selaka thang le. Mat ini siapa ni kurang kan? Lalu mana? Tiada lalu mana? Hah? Mana? Kau mana? Ya, ni sih. Itu yang siapa tu? Tu. Wih, ngelat dua ilang ni bijong jalan sih mesti. Oh, thang aja tu. Udah gugli sini sila sih kuda.
बेवहाय दैलाङाव दै फैयो लागाव लोगोफोर नै नाkkati हाजोआव गाखोदों जोङो खर' गिदिंहां मोनबायलै आं खिन्थु बिराद गोजोननाय मोनदों माने गोलोमनानै माने मावा दाङा जानाय नालाय साख्रिउलाफोर बै हाजोआव अन्थाइआनो बिसिबांबा गिदिर गिदिर नुबाय देन्जार गिदिर गिदिर नै अन्थाइफ्रा नायद' लोगोफोर दाबो दै दंबावो लागाव लोगोफोर हाजोनि लकेल फिसा लकेल फिस माने एनार्जि ड्रिंक लानोसै जोंनो बेखौ नायदो नायनोबो लेगखौ स्ट्रिं लोगोफोर नाkkatiयावहाय वाव वै मा गोजा बेलाय बिदि जानानै दंलै लोगोफोर माबायदि मोनदों जोंखौ नुनानै आच्छा लोंजेनसै लोंदो दे लोंखांबायना लोंखांबाय ओमफ्राय नंगौ लोंखांबाय आरो रनि जायो ओमफ्राय नों आंना हासिलै बाबोलै आं लोंदोरा एसे सोरबा लोंखांबाय लांबाय जों वाव एसे बलाय सोरबा नै फैलाव होदोंमोन Holy moly guys. Oh yes, holy moly. Nakkati. Badailainai dani juga badailainai muka. Badailainai muka ना. चलो चलो. अभी टाइम होने वाला है रे. सुसे नानै. सुसे नानै मा होनदों? थो. बेवहाय माने स्टप जिरायथ'जायो नै माने दखाना नैबोनो नै बेसेबांबा गोजौ गाखोबोबाय बेयावसो दखाना दङ बास बेयावबो साबो मोनबावो आरोखि ओमफ्राय ओरैनो एनार्जि ड्रिंकफोर मोनो एसे बेनोसै आरोखि नै बरिया nakkati हाजोआव गाखोफैनायाव सानैजों सना आयै गाखोलांदों हनै सयथिबो ए ओइ दाथांसै बाबुफोर आं थांनोलै देन्जारलै जायगाया खिन्थु आं दंबावो आयै थांलैलै होमब्ला थांलै ओइ एरैनावलाय आयौ एफा गोजौ केनेका लागिसे हाँ बहुत ভাল লাগিছে ना अच्छा नायदो लोगोफोर नायदो हाजोआ नै खाथियाव नायब्ला माबायदि नुयो बिराद गोजाननिफ्राय बिराद साफा सोमखोर मिथिंगा खिन्थु सिङाव हाबना नायफैब्ला दंखल दांखल अन्थाइ बिराद डेन्जार साना हाबनोसै दे माबा फैदो थांनोसै बरिया भिउ लोथोल' उन्दुनोसै दा फैला न'आवहाय फैलावला लोथोल' उन्दुनोसै गरद लाबोयालानो जाबाय दा हाबना थांथारदों गोजौआ बयसोब्रा एसे साथामल' होनदां नामायाखै हेल' नामायाखै खोनायाखै
मानो थाद'